maibra nih, wah. Baik, lanjut. Nih लोगोफोर अमा बेदर लाबोदों. जा मेजेम नारजिसो संनोसै सानबाय आङो. सासेयाबो नारजि संनो थिनदों. आङो फुङावहायनो थास' ओंख्रि संखांखाबायमोन, ओंखायनो आं संला नामा सानबायमोन. आरो सासेया संनो. आं दहाय फुङावनो थास'जों ना गोरान संखांबाय नै. जा गोथाव जाखादों. कुकाराव संला आं. मोदोमलायदों ना गोरान. नारजिखौ रुख'ग्रोनांगोनसो. जा मोजां बासिजोब्बाय आरो आं बेखौ एसे रुख'नोसै. रुगारनोसै एसे. गोखा खारनायनि, बांद्राय गोखाबाबो जानो हायाना. मस्ला रेडि खालामसै. लोगोफोर एवबाय. खारै आधा गिलास होबाय आङो इसिबां, ओमफ्राय दै आधा गिलास होनानै एवग्रोबाय आरो. संख्रि हरनोसै एसे. जानो होआबाबो जायो, संख्रिया होखाबाबो जायो. बेदरखौ फारसेथिं हरनोसै. आङो खारैखौ एसे हरबावबाय आरो. मस्ला मस्लि हरजोबनोसै, हरथ'वाखै आरो. संख्रिजों हालदैजों होदों बेयाव. एसे होबाय आं. गेब्लेहांबाय आं. आराम एवनानै दोनबाय. मस्ला मस्लि होखाजोब्बाय आरो बेयाव. सामब्राम गुफुर हाइजेंखौ एसे दोनबावबाय, दाहाय होनोसै बेखौ मोननोसैबा. रब्रा लासैनो जागोन, हाखु दाखु जायो नामा? खारैया एसे होबावनोसै आं खारैखौ.
Ini लोगोफोर गेब्लेहांबाय 사과 살짝 lại chọn mừng đang rồi thế nào em lại ra mừng đang chỉ hơn à Belum lebih agak. खाथियावसो थांबाय सोंनो हागौमोन जागौमोन deh wait wah kamu yang gede dia ngapain ini maibra deh masih ada coba kedua Apa namanya sudah? Hah? Enggak. Kelihatannya sama saya sih. Baru mus cabai. Minggu ke mana? Yang tu. Ya. Dia langsung mana semua? Dia macam mana? Dia berkok sini. Siapa yang baik sekarang? Pas nih gerumbannya masih gerumbannya.
जाबाय आरो नै लाव लावा बिदिनो दोनसै दुन्दिया होनानै खांसै साखिनायसैलै आंहा बरिया गोथाव जाखादों Nên lấy mà nên tôi có rằng bedor ạ Papa sudah ada simpen itu Papa béo thằng Khương biang mam lại đứng lên nịp rồi à mam này Papa Này maibra biदै गोसोम जालायनाय नारजि ओंख्रिजों साखिनोसै Wow. जा गोथाव जाखादों आं संनाया सासे फिसाजोआबो नारजि ओंख्रि जालायबावो नै डेन्जारसो नोंहालाय माथो बे लान्चा फाथिया मानसियालाय लोंसै सानैजों Masih gurih. मिस्थि बिदैखासो जि गोबावनि फिसिनाय जुमाय गोजा बायदिसो नुबाय Nangan gurih kayaknya. Dikit yang kok. Belum tadi. Dilik. Dikit ya seperti. Nih, usia lah. Gede ini. Dilik. Itu memang dikit. maibra nih. Wah. Baik, nanti. Wow, just like a wow. Ôi mà bây giờ đụng nó rồi bố nè. Coi rẻ ra đấy. Satu satu mah. Ấm lại đi lại, nâng ấm lại này. Muốn chơi à? Muốn chơi à? Cứ đi lên nó lăng mình gì chứ. Nâng thử đi, nâng thử.